आंना फिसाया नै दासो 6थाल' जादों सिखारनानै जि सेन्देलबो गाना माबो गाना थाबायगासिनो बिमा खामानि मावनायाव सिला सिबदोंमोन नालाय आङो नों अबाव थांनो जिउ नोङो गोलैबावगोन दाख्लैनि बायदि दुम मोनबावगोन नों दानो फैदो नै दासो सिला थिला न' थ' फुखांजोब्बाय दुगैनानै फुजा होगोन होननानै लानोसै टाइमा दा 6था जाबाय फैदो आइया हाय नायदे ओइ हागिस माहाजोन गुड मर्निं सनाफोर मर्निं ब्लगखौ जागायलायबाय आरो ना मोखां बासिया सुवालासिनो ब्रास खालायखांबाय दै लोंखांबाय आरो ना दिनै दहायनो न' आरि सुखांनानै ब्रास खालायनानै दै लोंखांबाय आंथ' नायलां दिनै बावनानै भिडिअफोरखौ जोबजासिम बिराद मोजां आरो ना दिना सनाफोर अखा हादों नालाय दा गैथ'वालाय नै फुङाव सोरांनानै जि दसेनो जि हाखांखाबाय आरो ना आं न'आव सुबाय थाबा दा नायलां सनाफोर दिनै बावनानै भिडिअखौ जोबजासिम दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरो ना सनाफोर थ' आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा आं गिबियावनो बुंनानै लाग्रो मोजां मोनदोंबासो आरो ना साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि थ' मोजां कमेन्ट खालायदोलाय आरो ना आगैमोन मोजां कमेन्ट खालायबा मोजां मोनो सेस आंना नै बैसांफ्रा बायजोब्बाय नै हौवा मानसिबो गैया नालाय आंसो ओरैनो मैगं जाथेबनो होननानै होलाबायनाय नालाय एकदम नै बार दाख्लै अखा हानायावनो जोगोनारनि बैसाङाबो नै बायनानै दङ सनाफोर आं बारा पेटेर रायलायबाय थाला दुगैनानै लागोनोसै आङो अखा गैयियावनो आरामसे मन्दिर सुनानै लागोनानै फुजा होगोनानै दसे थानानै लोगो मोनफिनगोन दुगैखांबाय सनाफोर एबार बासन बर्तन सुनानै लानोसै मन्दिरनि न' सिंनिखौ सुनानै लाग्रोनोसै मर्निं आंना बिदिनो आरो खामानिया बोरै सिटिं स्टार्टारहाय नै उन्दैफ्राबो बासनानो बिराद बुरजा ओंखारदों आरो दा मन्दिरनि बासन सुनानै लाग्रोजोबनि सनाफोर आङो नै दसे थानानै लोगो मोनफिनगोन र' फैदो दा सनाफोर फुजा होखांनानै मानानै एसे देलायनानै लाबाय देलायाबाथ' आइफन लाग्राफ्रा मिथिखायो नालाय एकदम एख' एखा देखायजोबो आरो ना बाजारावबो थांनांगौ दंमोन नालाय आंहा सा एसे लोंग्रोनोसै आरो ना आरो जि गिसि दंबावो मैयानि बेखौ एसे लामग्रोनानै लानोसै खामानिया जोबस्रांजोब्बाय आरो ना फुजा होखांनो हाबासो हां मोननाय बायदि मोनो आरो ना फुंनि खामानिया बे फुजा होनाया जोब्बासो स्रां स्र' मोनो एबार जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामसै आरो ना जि लामनांगौ दंबावो जि गिसि बरनथ'वाखैमोन आं अखा हाहां जानायखाय ओमफ्राय दा नै सान्दुं ओंखारहां जाबाय आरो ना ओंखायनो बरननानै लागोन र' ओमफ्राय सा गोथाव गाइखेर सा लोंनानै बाजाराव माबा बिबु लायनो थांसै आङो मानि बिबु लायनो थाङो भिडिअखौ जोबजासिम नाय होनबानो मिथिगोन आरो ना सनाफोर थ' आं जि लामनानै लागोन र' सनाफोर लामखांजोब्बाय नै आङो जिखौ मैया मोनायावनो सुनानै दोनखानायमोन आरोना बे जिया सान्दुङा ओंखारहां जादों नै ओमफ्राय हाबफिनो रानगोन बे बारजोंनो जि लामखांबाय नालाय एबार सा गोथाव फुदुंनानै लोंसै सा लोंखांनानै दसे बाजाराव थांब्रबनानै फैनोसै आं बिसोर फिसा सानैखौ गालांखानानै बिमाया साफा खालायग्रा फिसाजोआ हाय होनदो दे हाय होनदो ओरै हाय होनहरदो नै बाबाया बाबा हाय बाबा होनदो हाय होनदो दे 1 होनलायबा 1 2 खौबो होननो रोंबाय आरो ना 1 खौ होननो रोङा 2 जालाय खुगाया बेसेबांबा गोलावनो औ 2 दे होनलायबा दे खोन्थालाय दे 1 होनदो 1 2 होनदो दे होना भिडिअ खालायबा मालाय गोदौ साखौ फुदुंबाय नै सायाबो गोदौबाय आंना जि मोजांनो थ' आगैमोन आंनाव सोंदोंमोन गुमैनि साख्रि मावनाया बेसेबां गोबाव जाखो होननानै आरोना 4 बोसोर लायनो हाबो जारलासो खर'आनो जेबो गैला आरोना 14 बोसोर जाबाय आरोना 14 इयार्स जाबाय 4 बोसोरसो होनफ्लांलाय लांबाय 14 इयार्स जाबाय आरोना गुमैया नोंस्रा साख्रि मोननाया दा अबाय दं होनदोंमोन नालाय दा राजस्थानाव दङ ओमफ्रायो पस्टिं जालांसिगोन आरोना बिसिना इउनिटआ दा पस्टिं जालांसिगोन माबायाव त्रिपुरायाव थांसिगोन आरोना नैबे आगस्ट नङाबा सेप्तेम्बरावनो थांनो हागौ खोमा थ' फैबा नुगोन जायहा गुमैखौ नायनो लुबैदों आरोना गुमैया माला फैगोन माला मागोन होनना सोंगासिनो नालाय बै सिगांनि भिडिअसफ्राव हाबनानै नाय आरोना जायफ्रा गुमैखौ नुवाखै लाबाय साहा लाबाय लोंनानै बाजाराव ब्लइट थांनानै द' लानानै फैनोसै मानिबा बिबु लानानै फैनो मानि बिबु लाबोनाय जायो नायनोसै र' साहा हाबबासो खर'आ माने
गुदु गुदा खर' गरम जानाया फिसाजों फिसा गाबनाय मानाय स्र' मोनखायो आरोना साहा लोंबासो आगैनिया लानानै फै मोनसेया आं लोंगोन ना लानोसै सनाफोर नै स्टिं स्टार्टार बिगासिनो नै गावहासो लोंनो नालाय गावहासो लोंनो ना बिगासिनो नों लोङा नामा सनाफोर साहा लोंखांनानै ओंखारबाय आरोना आङो थब थांनानै फैनोसै टाटा आयै मोनसेल' जिनिस लानानै फैखागोन नालाय बोरमा बिबु लायनो नागिरदों आरोना आं बोरमा बिबु बिराद जानो लुबैनानै दंगासिनो दंथारो बेखौ लायनानै थब फैनोसै दाननो थांबाय दाननो फैबायबो गालांनायनि खोथा ना थाब फैनांगोन बाजार मोनफैबाय सनाफोरनि आङो आं बारस'लांगाथिं बारस'लांसै सर्टकाटनो आंहाथ' सिखाव लामाथिंसो थाबायखायो नालाय बबेथिं थाब जायो बेखौसो नागिरखायो आरोना जा फिर नै बाजारा अयथासार फिर रबिबार बाजारबाथाय बिदिनो बोरमा बिबुसो लांनो फैदोंमोन ओमफ्राय बोरमा बिबुआनो साफा खालायथ'वाखै नालाय फैबाय सनाफोर आङो गाबबाय थादोंनो नै जोंना टेक्लि रानिया बिमाजों थाबाय थाग्रा नालाय एक सेकेन्डबो माने बिमानि बाहेरा थानो हाया बियो आंहाबो बिदि बिसोरखौ लांफानानै बाजार सिटिं सिटा खालायबासो सान्थि मोनो आरोना बिदि गालांनानै थांबाथाय लास्लाबनोबो हाया खें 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 बोरैबा मोनबाय थायो सान्थि मोना आरोना ज' थादावग्रा नालाय एनि टाइम आंनि आखायावनो थाबाय थानाय रावबो लाखाग्रा गैया ओमफ्राय गोसोआनो सुखुआ आरोना एक सेकेन्ड इदि दसे बाहेरायाव थांबाबो माबाबो लांफायाबाबो बांसिनसो खस्थ'सिनसो जायो गोसोखांबाय थासिनो दा जेने थेने सफैबाय आङो बोरमा बिबुसो जानो होननानै लायनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय बोरमा बिबुआ मा होनोमोनलाय फाहामनाय साफा खालामनाय नङा आङो फुंद्रायावनो थांबायना एसे सानजौनानै थांबालाय 11टासोआव थांबालाय फाहामखानायखौनो आराम मोनबोयो आरोना ओमफ्राय फुङावनो थांबाय नालाय आङो ओमफ्राय आंहा दा फाहामफैबाथाय आं जानो हानाय नङा आरोना ओंखायनो आं मोदोमखौनो लानानै फैबाय बोरमा बेदर मोदोमखौनो गोथाव संनानै जानोसैलाय बेखौनो रेडि खालामनानै लागोननि ग्राइन्डाराव बानलु मस्ला मस्लि होनानै लाग्रोजोबनि आरोना सनाफोर नै आं बोरमा बेदरखौ फैनानै रेडि खालामनानै संबायबो आरोना नै संगासिनो एवगासिनो दं आङो मोजां एवनानै लाबोनोसै आरामनो अर फिसा होनानै एवबाय थानोसै सनाफोर नै आंना बोरमा बेदर ओंख्रिया मोनबाय बेखौनो एसे बिदै दोनसै ओंख्रिथ' संखाला नालाय आं बे बाजार गिदिराव बोरमा बेदरखौ लायबा माने हारा गोजाल' हरजायो आरो दा मोदोम बासिनानै लाबोनो नङो ओमफ्राय बोरै हाराल' फैयोथाय मिथिला आङो बै मोनसे जायगा दं हारसा गामियाव बेहाय लायबानो मालाय मोदोम जि मोजां हरो ओमफ्राय बे बाजार गिदिराव लायबाथाय हाराल' मोनबोयो आङो बोरमा बेदरखौनो हारा गोजासो बांसिनानो मोनबाय सनाफोरनि आंना बोरमा बेदर आलु ओंख्रिया एबार गोथाव जानोसै दा सनाफोर मोनबाय नालाय माथोबाव आरो फिसा उन्दुनायाव गबनानै लाखानोसै हारा गोजा हरदों साला बिराद गाज्रि ओमफ्राय बासिनानै लाबोनो रोङासैबा आङो ओमफ्राय नै थाइजौ दहाय जानायमोन एसे दङ बेखौनो ओमफ्राय बानलुआसो दुमासे लाखाबाय थाइजौखौनो जागोनसै आं बिदै लादों आं एसे बिगायनानै जानो दासो मोननायनि खोथा गुदुं लुबैनाङा दे सनाफोर लुबैदोलाय आगैमोना आंनि संनायखौनो आं बिराद गोथाव मोनो आरोना मालाया गोथाव मोननाय दामोन आं बिराद गोथाव मोनो आरोना आंनि आखाइनि संनायखौ गुदुंथार आलुआ फिसाथार नै लकेल आलु दाख्लै आंनि लोगो हरनाय
Bedanya aku salang, anu bet. Sana tradisional lagan siang aramनो ओमफ्राय दसे थाना लोगो मोनफिनगोन र' जाखांनायजों सिखारनायजों नै दे नङा दे दासानाफोर ओंखाम जानानै बाराव जिरायदों नै कुलाराव सासेया नै बाम जानानै उन्दुलांफिनबाय आरोना दासानाफोर होनबाना आं दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालायला आरोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम गोसो गोरबोजों अननाय जासिहरनाय थाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय